आइ लोगोफोर मायाव हाग्रा बासिनो फैदो मालाय सानै बियानिबो फैदो बासिफैदों ओरैनो आं खिन्थु बासियाखै दे दै हाबनो बायो आं फानसु थायोना ओंखायनो गिनानै हाबा आं बासिया आं मालाय खानै बियानि बासिबाय थादो माइयाबो हाग्रा जासोदोंमोन बेखानिखौ रायबाय थादो मावैनि थाखाय उपाय गैया खानै बियानि खस्थ' खालामना मावबाय थादो मालाय ओइखि जोसाया गायदोंमोन जोसाया लेमदो इ बारि जोंनियानिफ्राय ओइखिबो बे माबादो लेमदो स्कुल जोंनिया मानसिफोरा नायलांबाय थादो मालाय खानैबो बासिबाय खस्थ' खालामा आरो खानै बियानिबो फुङावनो फैदो एकदम 4:30टासोआवनो फैनानै बासिफैबाय थादो बोथोराबो दिनै मारैबा जादो अखा हाबावलासिगोन बायसा मोनदां बाहायमान दोमैदो दोमैलु जादो नोंथांमोना नायदोब्ला खानै बियानैनि थाखाय लाइक आरो कमेन्ट खालामना हो नोंथांमोना आरो साबसक्राइब खालाम सोरबा गोदानै फैदोबा नोंथांमोना नायलांबाय था बेसेबां गाज्रि जायाखै हाग्रा थानायखिनियासो बाहायमोन माबा जादोंमोन बोलो होनो हायाखै बिसोरो दा खिन्थु हाग्रा बासिबोनायखाय बाथाय मोजां जाखांबोसिगोन जोंनिया 2 बिगा आरो लेमजोबदो जोसाखौ माबा साया गोलैबाय थायोना बेखिनियाव बेनिखायनो माबादो लेमदो माइआ मैयानि अखायाव बारबो फैदोंमोन ना बेनिखायनो लेमदो बियानि जोबसिगोन ना दंबावो ना बेखिनियानो गैलानो जोब्बाय नै बेखिनिखौ बासिबानो जासिगोन दे मालाय खानैबो बिराद गोसो होनानै माबाया दे बियानि मोना मानो जोद' माइआ गोजौ जाबायना बेनिखायनो गोदोनायाव नांबा जोदोनो बियानि खोनायाखै आङो दे जागोन दे थांना लोंहैगोन दे दा लाल साहखौ मारै लामदो आङो मारै लामनो बथलाव सोना हरगोन दे होनबा लायना फैनो दे साहा लोंनोनो बियानि मोना मालाय लाल साहा लाबनो होदो जगर होनोसै आरो माथो खालामनो खस्थ' खालामनाय मानसि लोंथो दे होनबा बियानि नायना फैनो र' आं